आयै आंना मोनसे खोथासो गोसोआव फैफ्लांबाय थादोंमोन। मा खोथा? आयै जेनेबा जुगामियाथ' मानसिया फोथायथावना नंखाया, फोथाय खेबस' खालायबाय। बिथ' जेनेबा बिबो मायबा मोनसे खालायनो हानाय आदाखौ, नाथाय जुदि जुगामिया खालायाखैबो किसानि आदाया बाबा मोननावसो थांदों। मा? बाबा? सोर बाबा? आयै सोरनि बाबा जाबावनो, जोंफोरनि बाबा मोननाव। किसानि आदाया रागा जोंनानै बेयाव थांदोंनो, आबैमोननाव बाबा मोननाव गामियाव। बेयावबो थांनो हानाय ना आदाया रागा जोंनानै। रादाय मोननाव? बुजिबाय आं नों माखौ बुंदों। नोंसिनि बिफायाबो फोथायथावना नंखाया। जुगामिया जेरैबायदि फोथाय खेबस' खालायग्रामोन, नोंसिनि बिफायाबो बेबायदिनो फोथाय खेबस' खालायग्रा। आरो बिखौ नोंसिनि आदाया रनिया बिखौ एसेबो नायनो हायामोन। रनिया गावनि बिफानि खोथाखौनो खोनासंनो बायो आरो थांबावगोन बेयो गामियाव बिफानाव। थाङा बियो। आं मोनथिगौ रनिखौ, रनिनि आखलखौ बुजियो आं। बियो हाजार खैफोदावनो गोग्लै, बियो थैनानै थांगोन, थेवबो बियो बिफानि न'आव थाङा बियो। आयै मा थिग, थांनोबोथ' हानाय। आयै समफोराथ' समानै थाबाय थाया। आगोलनि समा गुबुनमोन, दानि समा गुबुन। बाबाया जेरै फोथाय खेबस' खालायदों जोंफोरखौ गारनानै थांदों, थिग आयै नोंबोथ' बेबायदिनो आदाजों खालायदों। आं फोथाय खेबस' खालायदों, नाथाय नोंसोरखौ गारनानै थायाखै आङो। आयै आं मानो बे बाथ्राखौ बुंदों, नोंबोथ' आदाजों फोथाय खेबस' खालायदोंना, नोंबोथ' आदाजों जुगामिखौनो हाबिला जानानै रायज्लायहोदों। आदानि गोसोआबोथ' बायदोंना, आदाया हार्ट जादों। नों बाबाखौ बुंबाय थादों गाज्रि होननानै, नाथाय नोंबोथ' आदाखौ बेबायदिनो खालायबाय। आयै जानोबोथ' हानाय ना, नों आदाखौ जेरैबायदि खालायदों बेनिखायनो दुखु मोननानै किसानि आदाया बाबामोननि न'आव थांदोंनो, गामियाव थांदोंआनो। बे बाथ्राखौ सानफ्लाङाखैमोन आङो। थांमारदों नामा रनिया रादाय मोननाव? मा जागोन आयै, नों आदानि खोथाखौ साननानै खेबसे न'आव फन खालाया मानो? बाबामोननि न'आव किसानि आदाया थांना दंहैयानो दुखु मोननानै। नों एसेबां बुंदोंबालाय खालायगोन दे आं। थेवबो आंनिबा रनिया बिफानि न'आव माब्लाबाबो थाङा। थेवबो खेबसे खालायना नायथारना आयै। दे जागोन दे, आं खालायगोन। दानो खालाय, आरो नों जुदि खालायबा आंनो नाम्बारखौ हर, आं रायज्लायगोन बाबाजों। नाङा, आं रायज्लायगोन, नों रायज्लायना। दे होमबा दानो फन खालाय। खालायगोन र'। ना रनिया दोङैमारो बिफामोननि न'आव? आं रनिनि खोथाखौ रादायनो खिन्थानो गोसो गैयामोन, थेवबो खालायनोसै आरो सोंना नायहरनोसै। हेलौ, अबाव दं नोंलाय? आं न'आवनो दं, मानोमोन? माबा। मा जाखो? मायबाफोर जादों नामा? औ रादाय, मा बुंनो, आं जेरावबो नागिरनानै मोनाखै, बेनिखायनो आं फन खालायबाय नोंखौ, नोंसानाव दं नामा होननानै। मा? जोंहानाव दं? मा बुंदों नोङो? बुजियाखै आं। मायबा जादों नामा? मा जादों? औ, बेसेबा गिदिर प्रब्लेमाव गोग्लैनानै दङ। रनिया गोमानानै दङ, बेसेबा नागिरबाबो मोनाखै। मा रनिया गोमानानै दङ? मा बुंदों नोङो? गोमानानै दङ दाखालिनिफ्रायनो। आंजों मोनसे खोथाखौ लानानै नांज्लायनानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन रागा जोंना। जि ओंखारलांदों बे खालिनिफ्रायनो गैया, दिनैसिम न'आव गैया, मबाइलाबो फन नाङाखै। दैमायावसो देखायबाय दङ, गौरां दैमायाव लकेसनाबो। मा खोथा बुंदोंलै? मा रनिया गोमानानै दंलै? एसेबां गिदिर सेंग्रा मानसियालाय माबायदि गोमानानै थानांगौ? मा बुंनायमोन नों रनिखौ? मा नांज्लाया? मा मानसिल' गोमानायलै? बेनिफ्राय रनिखौ मा एसेबां सानजाबाय नों? मा पुलिसनियावबो जेबो माबा खिन्थियाखै नामा? नागिरनाय माबा खालायाखै? आरो आंनि फिसाज्लाया गोमानानै दङ, रनिया गोमानानै दङ, नों दिनैसो फन खालायदों आंखौ? नोंलाय बिफा महराव माथो खालायदों? नोंखौलाय सोंनाबोलाय माथो जानो? नोंहाथ' आंनि गथ'नि फारसे जेबो गोसोखांनायबो गैखायाना, माथो बुंबावनो आं नोंखौलाय? आंनि गथ'आ मा जादों, मा खालायदों, मा मादों, माबोरै दङ, नोंहाथ' बेफोरखौ माबानोथ' खबरा लानोथ' नोंहा समानो गैखाया। माथो नोंनो खिन्थाहरबावनो आङो? आं खालि नोंसानाव फैदोंमोन नामा, नोंसानाव दं नामा होननानैसो सोंहरनो फन खालायदोंमोन। नोंहालाय आंनि गथ'आ मायबा प्रब्लेमाव गोग्लैबाबो, निजेनि गथ'बाबो नोंहालाय अबावथ' सम दङ आंनि गथ'नि थाखाय? बेनिखायनो खिन्थाहरो आङो। नोंहालाय नों गावनि निजेनि गथ', न'आव थानाय गथ'फोरखौल'सो सिनायो, आंनि फिसाखौथ' सिनायाना नोङो। मा बाथ्रा बुंदों नों बेफोरखौ? मानो मदद खालाया आङो? मानो मदद खालाया? नों बुंबासो आं मदद खालायगोन। आं मोनथियानो खोथाफोरखौ, आं माबायसा मदद खालायनो? नों आंनो खिन्थानांगौना आगोलनो बाथ्राफोरखौ? बेयाव थानाय फिसाफोरा आंनि फिसा, आं बिसोरखौ अनो, थिग बेबायदिनो आं रनिखौबो अनो। रनियाबो आंनि फिसा, जानो हागौ बियो आंनिफ्राय गोजानाव थायो, गोजानाव दङ, बेबायदि होननानै आं दि बिखौ अना, बिदि आंनि फिसा नङा। आं दि बेयाव थानाय फिसाफोरखौल' अनो, बेबायदिथ' नङा। बेबो आंनि फिसा, आं बिनि बिफा सासे आरो फिसाखौ अनालासिनो थानो हायो नामा? नों एसेबां गोबावनिफ्राय मानो खिन्थाहराखै आंनो रनियादि गोमानानै दङ?
मा जालायखो रनि गोमानानै दङ रनिया थांनो ना मायो ओजों थांदोंमोन ना मायो माब्लाबाफोर गैया रनि फैयाखै अबाव रनिया फैब्लाथाय आं नोंनो खिन्थाहरखायो फैयाखै रनिया बेयाव दे होनबालाय गैयाबालाय आं नोंसिनावसो थांदोंबो जानो हानाय होनना फन खालायदोंमोन दे हेलौ दानबाय ना माइले दाननासो होलायबाय फनखौ मा जादों मायबा जादों नामा औ सुदेम रनिया गोमानानै दंनो रनिया गोमाना दङ औ मा जाखौ जोंफोरनि न'खरजों हमनो हायाखै आङो मानसिफोरानो मा गोमागासिनो बिराद गिदिर ग्रह नांदोंसो नामा जोंफोरनि न'खराव मा गोमानाय माने माबायदि गोमानो मोनखो बेलाय गथ'आलाय आरो दिनैसो फन खालायनानै बुंहरदों बियो बेनोथ' मा जानायथाय बिमा फिसा नांज्लायदोंमोननो बे नांज्लाय खालिनिफ्रायनो गैयानो मानसिया गोमाना दंनो मोजाङैबो रायज्लायबावासै फनखौनो दाननानै होबाय माबा रनिनि मबाइल लकेसनखौ माबा गौरां दैमायाव नुदों होननानै बुंदों बेनिफ्राय मानसिया गैया दा एसे रायज्लायबावनो नागिरबाय मा जादों मा मादों फनखौनो दानना होबाय दाथ' बेयो हमफिननायबो नंखाला फनखौनो माजे जागासिनो आरो फिसाज्लाया गोमानानै दङ न'आवथ' खेबसे फन हरनांगौ बेयो बिफानो खिन्थानोथ' नांगौ मा बुंनो आरो बिखौबो बिमा आं खेबसे क'क्राझाराव थांनायसो हामगोन नामा थां आरो थांनोबालाय सासेयाबो क'क्राझाराव थांदों फैयाखै नों आरो दा क'क्राझाराव थांबालाय मोनासिगोनानो माथो गाबोन थांदो नङाबा दे होमबालाय गाबोन थांसिगोन आं अबाव थांखो बेलाय गथ'आलाय आरो मानथो गथ'फोरजों बेबायदि नांज्लायनांगौ गथ'फोरा ओरैनो खर'फोरा गुदुं जाना थाखायो बिसोर एसे बुंबानो रागा जोङो अबावबा ओंखारलाङो जेबो गाज्रि बुंनो नाङा दुखु मोनो गथ'फोरा दाबा अबाव दंहैयो गथ'आ जोंहानाव फैदों नामा होनना सोंहरदों नामा औ जोंहानाव फैदों नामा होनना सोंहरदों अबाव फैनो बियो फैखाया बियो जोंहानाव सोरबा लोगोफोरजों दंहैयो खोमा बेबायदिबो जानो हानाय खेबफ्रोमबो बे फंनैसो खोथाखौनो बुंगोन बिसोरबो आंनि फिसा बेबो आंनि फिसा बयबो आंनि फिसा होननानै आं आंनि न'आव थानाय फिसाफोरखौ जेरैबायदि अनो रनिखौबो बेबायदिनो अनो बे फंनैसो सोदोबखौल' बे फंनैसो रावखौल' बुंगोन बिफायानो बिफानि गोसोनिफ्राय फिसाफोरनि अननाया मालाबाबो खमिनो हाया बेखौल' बुंगोन नाथाय ओरैनोसो खुगायावल'सो अननाय नाथाय खेबसेबोथ' बुङासै बियो रनिखौ गोमादों होननानै मिथिनायनि उनावबो दे आं थांगासिनो दे आं नागिरगोन दे मायबा खालायगोन दे खेबसेबोथ' बुङासै आंनि फिसानि मायबा मोनसे प्रब्लेम जाबा ओरैनो सायावल' खुगानि सायावल' ओरैनो बुङो नाथाय प्रेक्टिकेलि माब्लाबाबो खालायखाया आंनि फिसाखौ अनखाया बियो फनखौनो खालायनाङामोन आं मिथिखागौमोन आं गैया होननानै अननाय थानायमोनब्ला दा रनिखौ गोमादों होनना मिथिनानै होसो फैगौमोन बियो आंजों मोजां नङा दिनै सोमोन्दोआ थेवबोथ' फिसाज्लानि थाखाय फैगौमोन ना बुंबा लाजि मोनो थारखौनो बुङो आङो आंनि फिसाखौ अनखाया बियो ओरैनो बाथ्राखौ दोननो थाखाय बुंफ्लादों आगोलनिफ्रायनो मानो बुंदि आगोलनिफ्रायनो मानो खिन्थादि आगोलनिफ्रायनो बुंनांगौ बेखौ दिनैथ' बुंबाय होमबा दा फै आंनि फिसाखौ नागिरनो मदद खालायफै फैया अबाव फैनो बियो रनिखौ नागिरनो होननानै आंनि फिसाया हाजार थैलांथों थेवबो फैया आरो बे हिन्जावनोसो सोंबावगोन थांनांगौ नामा होननानै हिन्जाव थां होननानै बुंबासो थांगोन हिन्जावनि सैमासो बियो फिसिनाय सैमासो नांखायाबो दे आंनो नोंनि मदद नांखाया रादाय आं नोंखौ मददनि थाखाय फन खालायखायाखै आं जास्ट बाथ्राखौ मोनथिनो थाखायसो फन खालायदों नोंनि मदद नांखायाबा आंनो आंनि फिसाखौ आं गावनो नागिरगोन मा जाखो आब' मानो थाथ'खो फैदो गुमै लोंनानै न'खौ मोनसिगोनानो आं मा खालायनो मानो मोनसिदों न'खौ खाथि मोननायखाय फैदो माबोरै आं ओंखाम उखैसोदों आबै लोंनानै थांना ओंखाम जाखानांगौ माबोरै फै औ बेनिफ्राय थांना मा बुंनो लायो गाजा आं माबोरैबा मोनगासिनो आं रावखौबो सिनायलाबो मा सिनायनांगौ सिनायगोन ना आबै नै जोंफोर सफैबाय आबै जोंफोर फैबाय आबै आब' राजा बे नंमारगौना नंमारामोन नङा मालायनिसो खोमा है नङा आङो सिनायखायो जोंफोरसो रावबो गैया नामा सोर र' जोंलै जों हे नोंसोर औ जोंफोर हे भगबान गोजांसो जोब्बाय आङो सिमांना मोगथां नोंसोर नंमारगौना नंमारा होननाय दांनायनि नंमारगौना नंमारा नङा मोदायसो हाबिला नोंसोर अबाव थांनायमोन दे जोंफोर बेसेबा नागिरदों पुलिस नागिरलाय जोंफोर नागिरलाय बेसे मानसिफोरा दावराव जाजोबदों अबाव थांनाय जे नोंसोरो खबर गैयालासिनो बेसे टेनसन जादों आदायाथ' फाग्ला बायदि जागासिनो न'आवनो गैया नोंखौ नागिरनो थांबाय थादों अबाव थांमाने नोंसोर राजा अबाव गोमाना दंमोन नोंसोरो अबाव गोमाना दंहैयोमोन मानो खोन्थायाखैमोन जोंफोरनो मा जाखो हाबिला मानो जेबो बुङाखै अबाव थाहैदोंमोन नोंसोरो अबाव दंमोन जोंफोरा गुवाहाटियाव दंमोन अबाव बेनिफ्राय नोंसोर मानो थांदोंमोन मानो खिन्थाहराखैमोन जोंफोरनो अबाव दङ अबाव गैया मानो नोंसोर खबर हराखै गुवाहाटियाव थानानैबो बेसे टेनसन
बेसे गिनानै दंमोन जोंफोर सानदोंमोन नोंसोरखौ सोरबा किडनेप खालायना लांबाय नामा होननानै फानबाय नामा होननानै बेसे गिनानै दंमोन जोंफोर सान्थि गैयै जादों मानो नोंसोर जोंफोरनो खिन्थाहराखैमोन अबाव थानाय नाम्बार गैयामोन ना खिन्थाहरनो नोंसोर जे बेबायदि हरखाब नुजाफैगोन माब्लाबाबो सानाखैमोन जोंफोर मायबा जाबाय होननानै सानदोंमोन जोंफोर मिन्थिबायना